बरन्स प्रमद बर'जों नोंजों जाथिखौ फानबोदोंसो दाखालि नोङो एमपि इलेक्सनाव माने मानो एमपि इलेक्सनाव दिलीप सैखियानि थाखाय गहपुरथिंजाय थांनानै मानो रायजो राजानि बर' रायजो राजानि भटखौ दिलीप सैखियानो होआ नों बुंदोंमोन बिटिआर शक्तिखौ आखरे आखरे मावनो थाखाय दिलीप सैखियानो महर होनानै देरहाहोनांगौ बिटिआर शक्तिखौ दिनै मानो आखरे आखरे मावनायाव दिलीप सैखिया मा रल लाखो होमबा नोंथांनि बै समनि स्ल'गाना नंखायमोन रेहन दैमारिखौ नोंथाङा खावलायदों जे जिरायनानै थानांगौमोन आं 25 बोसोर जाथिनि थाखाय मावनाय मानसिखौ बुजिनांगौमोन होनना बुंदों गावनि इन्टारेस्टखौ लाबोयै दिनै माहाजोन जानायखाय नोंथाङा इलेक्सन गेलेबाय नोंथांनिया जाथिनि थाखाय आंथ' बुङो आंनि हिसाब निकास खालामनायाव नोंथाङा मोनसेबो कन्ट्रिबिउसन गैया खुलुमबाय खौरांगिरि बिथांमोनखौ आङो बरायबाय आरो गिबियावनो आङो जोंनि दुलाराय बिटिसि रायजोनि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आङो दिनै नैबे दा सोलिबाय थानाय दिनै जोबथा केम्पेइन एमएलए इलेक्शननि थाखाय दा बे जोबथा सानाव आङो दिनै रायजो राजानो माखासे मिथिसार होनायजों लोगोसे खावलायनो सानदों दिनै आङो बर' रायजो राजा लोगोसे बिटिसि ओनसोलनि गासिबो रायजो राजाखौ आङो खावलायनो सानदों जे बिसायख'थिया बिराद मोनसे गोनांथार जोंनि थाखाय आयदा जे बिसायख'थिनि दारैसो जोंनि बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजा ओनसोलनि जौगाखांनायनि बाथ्रा फैयो नंखायनो बे बिसायख'थि होननाय जिनिसखौ गावनि मुल्यबान भटखौ जोङो जानला मोनला माने मानसिफोरनि खोथा बुंनाय जानला मोनला लिडारफोरनि खोथा बुंनाय मथे नोंथांमोनहा गावनि बेसेन गोनां भटखौ सुनो नाङा बेनिखायनो जाहाथे उपयुक्त जायनाखि हारि माहारिनि जायनाखि बिटिसि ओनसोलनि हालामनि उन्नतिनि थाखाय जाय पार्टिया मावगोन बेफोरबायदि पार्टिखौसो जोङो भट होनानै देरहाहोनांगौ दिनै बे बेलायाव आं बुंगोन जोंनि बिटिसिआ दिनै थांनाय 2003 आव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सुक्ति खालामनानै बिटिसि 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिथाङा गायसननो हादों आरो बे गायसननायनि उनाव बिथाङा 17 बोसोर जोंनि बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि थाखाय बा बिटिसिनि रायजो राजानि थाखाय बिथाङा बहुद माने खामानि बिथाङा मावनानै दिन्थिबाय लामा सामा दालां दुलां बानायनायजों लोगोसे गेदेर हस्पिटाल आरो दिनै गिदिर सोलोंथाइनि इनस्टिटिउशनफोर दिनै बिथाङा गायसननो हादों दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि गायसननो हादों सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि गायसननो हादों आरो मेडिकेल कलेज गायसननो हादों केन्सार हस्पिटाल दिनै बिथाङा बानायनो हादों बेनि बादैबो गुबुन गुबुन जोंनि बिटिसिनि ओनसोलनि फिसा फिसा टाउनफोराव गिदिर 30 बेडेड 100 बेडेड हस्पिटाल खालामनानै बिथाङा होनो हादों आरो गोबां रोखोमनि जौगानाय बुंस'नो हाया बिथांनि बुंनायखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बर'नि जारिमिनाव हाग्रामा महिलारि बादि माने सुबुं माहारिनो बिटिसि ओनसोलनि सुबुंफोरनो एथ' जौगाखांनाय खुनु लिडारा दिनैसिम हायाखैमोन जोंहा गोबां लिडार दंमोन चरन नार्जारि समर ब्रह्म चौधुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै जोंहा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि दिनै गारलाबाथा बैसोमुतियारि दिनै खरेन बसुमतारी आरो दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा जदिअबा दैदेनगिरि हिसाबै थिगैनो मावबोदों हारिनि थाखाय जुजिबोदों जुजिनायावनो बिथांमोननि समा थांदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि न' बड'लेण्ड न' रेस्ट जेनाखि बड'लेण्डनि सोमावसारनाय बे सोमावसारनाया गणतान्त्रिक आन्दलनमोन उनावहाय बे जिनिसा जंगि आन्दलनाव फैदों अस्त्रनि दारै जुजिनाय जादों बे जुजिनायखौ दैदेननानै बिथाङा 2010 नि 10 फेब्रुवारियाव बिटिसि 6 शिड्युल अट'नमास काउन्सिल माने बिटिसि एकर्डनि दारै बिथाङा लाबोनो हादों आरो बेजों जोंहा बुंस'नो हायै गोबां जौगानाय लाबोदों नाथाय दुखु गोनां बाथ्रा अब्लाबो एसेबां जौगानायनि खामानि मावसेयावबो दिनै बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा बिथांनि बे बिहोमा होनाय
बिथांनि बे मावनाय दांनायनि सायाव गाज्रि गाज्रि रोखोमै उन जोलैनि सेंग्रा सिख्लाफोरनो फोसावनायलाय नंखाय मिथ्या खोथा बुंनानै बिथाङा फोसावनानै जे हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै खालि जाख्ल'दोंल' होननाय बाथ्राफोरखौ बिथाङा गुवारै यांगार जेनेरेशन जायफोर एडमिनिस्ट्रेशननि जेबो मिथिया बा जायफोर गोबां जायगाबो गिदिङा बिथांमोननि सिगाङाव बियो लाइमोनफोरखौ मिसलिड खालामनानै परिबर्तननि नामाव रायजोफोरखौ बिथाङा बहुत माने मिसा खोथा बुंनानै न'खर न'खर साख्रि होगोन आरो अमा मिशन दाउ मिशन आरो गोबां मिशन होगोन होननानै ओमफ्राय महिलाफोरनो 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होगोन होननानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन क'क्राझारखौ बिथाङा सुइजारलेण्ड बानायनो होननानै खोथा होदोंमोन नाथाय बिथांनि बे गासिबो जे खोथा होनाय बे खोथा होनाया दिनै गासिबो फेलें जानानै बिथाङा थाङो मावनो हाया न'खर न'खर साख्रि होनायाथ' जिबनाव जाखाया रावबो हाया बेखौ जोंनि चिफ मिनिस्टार हेमन्तआबो हाया अमित शाहआबो हाया प्राइम मिनिस्टाराबो हाया बोरै प्रमद बर' बिथाङा जे बाथ्राया असम्भब नंखाय बेखौ बोरै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जाम्बा जाम्बि रायजोखौ बोरै बिथाङा थगायबोआ बेखौ दिनै रायजोआ मिथिगौ जायनि फलाव थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिथांमोननि बे थगायनायखौ मोनदांजोबनानै रायजो राजाया माथो खुगायावल' फ्रेव फ्रेव खामानियाव जेबो गैया बिथाङा मोनसेबो ग्रेन्ड रायजो राजानो होनो हायाखै मोनसेबो दालां मोनसेबो कालभार मोनसेबो लामा मोनसेबो मथरि बिथांनि दिनाव जायाखैमोन आरो बेबायदि सेंसन मोनै खामानि मावनो मोनैनि जाउनाव थांनाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकाराव 5 बोसोराव रायजो राजाया ना मावा माने ना बोथिया गोरान बादि माने रानजोबदोंमोन थाखा फैसा जोबस्रांजोबदोंमोन बेनि गेजेराव जोङो नुनो मोनदों जे प्रमद बर' बिथाङा बिटिसिआव फैनाय गोबां सेन्ट्रेलनि आरो स्टेटनि थाखाखौ गिदिर गिदिर कन्ट्राक्टरफोरनो गुवाहाटीआव स्पेशल एरेन्जमेन्ट खालामनानै बिथांमोननो खामानि दामानि होनानै बाहेरानि कन्ट्राक्टरफ्रा बिटिसिनि गिदिर गिदिर खामानिखौ मावफैजोबदों आरो जोंनि बिटिसि रायजोनि थाखाया गुबुन जायगायाव थांजोबदों जोंनि बेनि लकेल माने कन्ट्राक्टरफोर लकेल लेबारफोर लकेल बिजनेसमेन रावबो बे बिटिसिनि थाखाखौ मोनजानो मोनाखै बेबादि बिथाङा कुटनिति खालामनानै बिटिसिनि फैनाय थाखाफोरखौबो माने बाहेरायाव बारहोजोबदों दा बेबादिनो बिथांनि बे जे गाज्रि जे सासन एडमिनिस्ट्रेशन गिदिर गिदिर खोथा बुङो ओजों खामानियाव जेबो गैया रायजो राजाफोरनो जेबो होनो हाया बेखौ मोनदांनानै रायजो राजाया थांनाय बिटिसि इलेक्शनाव बेनि रिप्लाइखौ होबाय आरो बिथांमोनहा जायनि फलाव माने हाजारखि गिदिर गिदिर खोथा बुंनानै थगायबोआ मानो बिराद गाज्रि अबस्थायै 40टायाव 7टाल' भट मोननानै 7टाल' एमसिएलए देरहानानै गाज्रि रोखोमै बिथांमोनहा जेननो गोनां जादों दा दिनै एमएलए इलेक्शन फैलायबाय बेवहायबो बिसोरो बिराद बेबेरेबां बायदि मैया खोथा फोसावनो हमलायबाय माने बायदिसिना नंखाय बाथ्रा बुंनो हमलायबाय दा जोङो नुनो मोनदों प्रमद बर' बिथाङा माने गाव निजेनो दा बर्तमान एमसिएलए आरो बिथाङा रायजो सभानिबो एमपि दाखालिसो जाबाय आरो अब्लाबो बिथाङा एमएलए आव दारायबावबाय दा माब्रैहाय गाव हारसिंनो गासिबो बिबानखौ बिथाङा लाजोबनोसै नामा गुबुन मानसि गैला नामा इउपिपिएल आव जे दारायनो हानाय गैया नामा बिथांमोनाव लिडारानो गैला नामा दा बिथाङा मोनसे समाव जोंहा गोसोआव दं बयबो रायजो राजाया बिथाङा मा बुङामोन बोले एबसुनि खुन्थियाखौ दांनानै बिथाङा गोबानानै गाबदोंमोन रायजोफोर बड'लेण्ड मोनाब्ला आङो माने एमएलए एमसिएलए एमपि जाया इभेन आं गावबुराबो जाया होननानै बुंग्रा मानसिया दिनै मोनसे समाव बिथाङा बिटिआर सुक्ति खालामनानै लोगो लोगोनो एबसुनि बिबानखौ गारनानै बिथाङा मा जादों इउपिपिएलनि प्रेसिडेन्टखौ लानानै भट दारायबाय रायजोफोर आरो नोंथांमोनहा बे भट दारायनायावबो बेखौबो मिथिनानै लानाया मोजां जाय एबसुनि प्रेसिडेन्टआ एबसुखौ बयबो गोदोनिफ्राय मावबोदों नाथाय एबसुनि प्रेसिडेन्टनाव बेबादि कौटि कौटि थाखा रावनावबो जानायखौ जों नुवाखैमोन नाथाय जोङो गोमोयो जे दिपेन बर'आ जेब्लानाखि नमिनेशन होयो बियो सासे एबसुनिफ्राय फैगोदान मानसिया बिनि सम्पथिया माब्रै 7 कौटि बोरै बिथाङा बबेनिफ्राय बे सम्पथिखौ मोना अब्ला निश्चय बिथाङा सिङाव दस्रा रोखोमै बे थाखाखौ मोनदों
बा माबा मोनसे माने कनस्पिरेसननि थाखाय बिथाङा हयथ' सोरनिफ्रायबा बा गभर्नमेन्टनिफ्राय सिं सिं हयथ' मोनखोमानाय थाखामोन। दा बेबादि जाथिनि मावग्रा मानसिया व्यक्ति स्वार्थनि थाखाय खम समायनि बिथोराव बिराद गिदिर सासे माहाजोन जायो आरो बिथांनि हिनजावाबो टेलिभिजन सेन्टारनि मालिक जायो। दिनै बिथांमोनहा बेखौनो बांसावदों बोले शिवली महिलारि हाग्रामा महिलारिनि हिनजाव शिवली महिलारिनाव माबे एथ' थाखा थाखो होनना बुङो। बेवहाय आं बिदिबा बुंगोन जे शिवली महिलारिया हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर शिब जानायनि बिथांहा सम्पतिया निस्सय थाखागोन। सम्पतिया थागोन। नाथाय प्रमद बर' बिथाङाथ' शिबबो जायाखै, मुंबो जायाखै, एमएलएबो जायाखै, 7 कोटी थाखानि बोरै एफिडेभिटआव बिथाङा हिसाब होखो धन सम्पतिनि हिसाबाव। दा अब्ला रायजोआ सानदो जे बिथाङा सासे सर्ट एबसुनि प्रेसिडेन्ट ना मामोन। दा दिनै बेबादिनो जोङो नुनो मोनदों प्रमद बर' एबसुआ नंखाय खोथा बुंनानै जा 5 बोसोर सालायबाय दिनै आरो बियो जिबनावबो बे सिखांफिननो हालिया। बिथाङा पाब्लिक इमेजआव पाब्लिकफोरजों दिनै फोथाय खेबस' लिडार होननानै दिनै बे जिनिसा प्रुभ जाबाय। दिनै आङो उरखाव गोरा ब्रह्मखौबो बुंनो नागिरो जे उरखाव गोराया दिनै गावनि जायगाखौ गारनानै सापागुरियाव एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि अननायाव सापागुरिनिफ्राय दारायनानै बिथाङा एमएलए जानानै दा दिनै केबिनेट मन्त्रि। दिनै उरखाव गोरा बिथाङा केबिनेट मन्त्रि जानानै दासिमबो मन्त्रि नाथाय बिथाङा बे जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजोनो बबे जायगायाव मा गिदिर मा सेंसन होनो हाखो ना सोरखौ साख्रि होखो। आंथ' नुनायाव बियो साख्रि सासेनोबो होआखै। जा होदों बियो हारसाफोरनो होदों खिन्थु बर'फोरनो होआखै। स्रोद स्रोदै बियो गोबां हारसा केन्डिडेटखौ भट होदों होननानै जोङो मिथिनो मोनो। नाथाय सासेबो बर'आ मोनाखै। इभेन गावनि समस्तिनि मानसियाबो रावबो मोनाखै आरो गावनि समस्तियाव मोनसेबो बिथाङा मोजां डेभेलपमेन्टेल खामानि मावनो हायाखै। दा दिनै बे उरखावमोन बादिया दिनै एमएलए इलेक्सनाव जायगा जायगा गिदिं गिदिं जानला मोनला रायजोफोरनो खोथा बुंलागासिनो दङ। दा जों बिदिखौ मुगैयो। जोंनो नांगौ खामानि। दिनै मन्त्रि जानानै बिथाङा मा मावखो दिनै बिथाङा हिसाब होनायसाय। दिनै हिसाब होनायसाय। दिनै राजु नार्जारि बिथाङा दिनैहाय इलेक्सन केम्पेइनाव जोबोद गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंलागासिनो दङ। जोंनि शिवली मेडामनि सायावबो बिथाङा एकदम माने समाजजों गनायजायै बाथ्रा बाहायनानै खोथा बुंदों। दा बेफोरबादिया माबादि लिडार बर' हारिनि थाखाय माबादि एबसु लिडार माबादि बियो राजनिति लिडार बे राजु नार्जारिया लाजिनो रोंगौना रोङा। बिथाङा लाजिनांगौ जे सासे केन्डिडेटनिफ्राय बेबादि अश्लील राव जाय रावखौ माने खोनासंनो बुंनो लाजिथाव। दा बेखौ जोंहा सिनेन बसुमतारियाबो अलरेडि सोंखारिखाबाय। आंबो दिनै बिथांखौ आं माने सोंखारिगोन आं मुगैगोन। राजु नार्जारि बादि माने आखल गैयै आरो गियान गैयै सभाब चरित्र गैयै मानसिया बेबादि माने इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि जानानै हारि सिबिनो जे ओंखारदों गावनो मैलाखा गोसोआ आरो बे मैला गोसोजों बियो दिनै हारिखौ फोसाबनो नागिरदों। स्रि मैलाजों टेबोल हुगारबा जेरै टेबोलासो मैला जायो बेबादिनो बिथां राजु नार्जारिया माने सासे मैलास्रि आरो बिथाङा बे मैलास्रिजों हांगार फुननानै दिनै मैला खालामनो नागिरदों समाजखौ। बेबादि सोदोब बाहायनाया शिवली महिलारि मेडामनि सायाव बिथांनि बे बाहायनाया जोबोद दुखु मोनथाव लाजिथाव सोंखारिथाव नेवसिजाथाव बिराद मुगैथाव। राजु नार्जारि नोंथाङा दाखालिबो नोंथाङा बुंबाय जे हाग्रामा महिलारिया रिजिगनेसन होनांगौ। मानो रिजिगनेसन होनांगौ? बिथाङा माने फार्स्ट एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं जब्लानो माने 5टा गेरेन्टि होनायखौ मावफुंनो हायाखै। बेनिखायनो रिजिगनेसन होनांगौ होननानै बिथाङा बुंलाबायदों। बे असम्भब नामा? 5टा गेरेन्टि जेन'बा आनएमप्लयड यां ग्रुपनि थाखाय 2 लाखै होनाय ओमफ्राय हा पाट्टा होनाय ओमफ्राय जेन'बा सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 होनाय आइबिएस फोरनो 10,000 होनाय बेखौ नोङो गभर्नमेन्ट भार लाखांनायनि उनाव समायखिरा लाखांनायनि उनाव मास मोनसेयानो जायाखै बेवहायनो होजोबनायनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा होजोबनांगौमोन होननानै। नोंसोर 5 बोसोराव रायजोनो जेबो होनो हायाखै गरसेबो जिनिस नोंसोर रायजोनो होनो हायाखै आरो दिनै हाग्रामा महिलारि
बिथांखौ 1 मासनि गेजेराव बेखौ होनो हायैनि रिजिगनेसन होनो थिननाय राजु नार्जारि नोंथां बे नोंथांनि मा जाजमेन्ट बेलाय मा बिजिरनाय बेलाय बाहायनो नोंथांखौ मिथिखायो नों बेसेबां गोसो गोथौ मानसि नोंनि गोसोआ जे बिराद मैला गोनां थौले गोसोनि जों बेखौ बुंनो हायो दिनै रनजित बसुमतारी बिथां रनजित बसुमतारी फेरेंगा बि फेरेंगा बिथाङाथ' सासे बुंनो थांब्ला माने एसे खर' गाज्रिखौनो होनजायो बबे समाव मा बुंगोन मा बुङा गाव निजेनो थाल मोना दिनै बेफोरबायदि खर' गैयै रनजित बसुमतारीया थांनाय बिटिसि इलेक्सनाव दोखो दोखो जेननानै मोननै समस्तियाव जेननानै आरो दिनै बियो एमएलए दारायदों मानो एमएलए दारायखो थाखाया थांनाय 5 बोसोराव फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जानानै थिगसे बुथुमनानै दोनखाबाय बे थाखाखौ बाहायनो बेना मोदोम दुंदों बियो मिथिखागौ गाव जेनगोन नाथाय अब्लाबो बे दारायदों जेनखागोन रनजित बसुमतारीया मा एमएलएल' जे जेसेबांखि इलेक्सन फैया बे दारायबा जेनबाय थागोन मानोना रनजित बसुमतारीखौ सासे गाज्रि मानसि होननानै जोलैनि हांगार होननानै मानसिफ्रा दिनै मिथिखागौ दा बे रनजित बादिया बे 14 नम्बर सिडली चिरां बे समस्तियाव बोरै देरहानो जिबनाव बे देरहानो हाया दिनै बिथांबादि सानगोथे बुंनो थांबा मेलेम गैयै धरननि मानसिया बुंलायबावदोंसो बियो जे 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला माने 40टानि जायगायाव 60टा एमसिएलए जागोन हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सरकारा बायगोन आरो बिनि गेजेराव जोङो जुलाइ दानाव रन्जन दैमारिखौ माने बख'नानै लाबोनानै माने शिफ्ट खालामगोन रनजित बसुमतारी अब्ला आं बुंगोन होमबा नोंसोर जुलाइ मासाव रन्जन दैमारिखौ लाबोनानै बिटिसिनि शिफ्ट खालामफैनो हानाय गोहो दंबा होमबा रन्जन दैमारिखौ दिनैसिम जेलाव सोनानै दोननायाबो नोंसोरनो नोंसिनि थाखायनो दिनै बियो जेलाव थानांदों आरो नोंसोर जेला गोसो जायो होमबानो बेखौ बख'नो हायो दा होमबाथ' जोङो रायजोआ बुजिनो बाखि गैया होमब्ला रनजित बसुमतारी मोनहानो रन्जन दैमारि बिथांखौ दिनैसिम जेलाव दोनदों दा बेखौ रायजोआ दिनै बुजिनो बाखि गैला रनजित नों गावनि खुगायावनो गाव जलदब गोलैगोन नों मालाबा दा नोंथांमोनहा जे फाव फान्दायनानै रन्जन दैमारि बेबादि मोनसे बिटिआर सुक्तिनि सासे सिगनेटरि सहि होग्रा मानसिखौ अयनाय भाबै दिनै बेखौ जोबथेसालियाव दोनदों बेखौ केसआव माने माबायाखै रेहाय होआखै एमनेस्टि मोनाखै दिनै गोबां एनडिएफबिआ केस जोबाखै फासि जाहां जाहां दं सोरबा थैजासे जिउ मानो नागिरदों बबे एग्रिमेन्टआव बेबादि नुयो रनजित बबे एग्रिमेन्टआव बेबादि नुयो दिनै नोंसिनि उनाव हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआव माने आलफाया सुक्ति जादों आलफाया सुक्ति जादों बेसेबांबा हाजार बिसोरो दिल्लीयाव सारेन्डार जाहैदों दिनै बे आलफानि मानसिफ्रा दिनै उदां नख्राङाव बेरायनानै सासे सिभिल मानसि बादि रायजो जागासिनो दं 30,000 कौटि पेकेज लाबोनानै बिसोरो दिनै राजाफोर बादि सोलिनानै दं नोंसोरो एनडिएफबिखौ थगायनानै सरकारनिफ्राय सिं सिं थाखा लानानै एनडिएफबिखौ हाथियार गारहोनानै नोंसोरो दिनै माने बेसेबां हारिखौ थगायखो एनडिएफबि बिथांमोनखौ दिनै माने एथ' आलाय आथानि खालामखो रनजित बेफोरखौ नुनानैबो नों लाजिया नों दाखालि एसे साख्रि होनायनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोहो मोननानै नोङो खाबु मोनदोंमोन नों होनदोंमोन एनडिएफबिखौ साख्रि थांनानै थानायनि राहानि थाखाय होगोन बहा होगोन नों बरन्स नों नोंनि न'खरनि मानसिफोरखौ एनडिएफबिनि खथानि जायगायाव साख्रियाव सोना होबाय रनजित दा नोंबादिनि आखलखौ दिनै रायजो राजाया बुजिनो गैयै बाखि गैला नोङो हारि सिबियारि नङा नोङो जोलैनि हांगारावसो गोलैयो दा ओमफ्राय दिनै दिपेन बर'नि खोथाखौ आं बुंगोन दिपेन बर'आ गावखौ क्लेम खालामनानै लायो बिथाङा दिपेन बर' नोंथाङा बुंदों जे ससियेल मिडियायाव आं नुदों दे नोंथाङा बुंदों आं 25 बोसोर हारि माहारिनि हारिबादनि थाखाय आं खामानि मावबाय आं दिनै एबसुखौ गारनानै उदालगुरि समस्तियाव एमएलए दारायबाय दा आङो एथ' बोसोर हारिनि थाखाय मावनानै दिनै आंनि थाखाय जाय मानसिया 21 बोसोर दिनै एमएलए जाबाय मन्थ्रि जाबोबाय रिहन दैमारि बिथाङा आंनो हगारनानै होनांगौमोन बेयो कन्टेस्ट खालामनो नाङामोन आङो हारिनि थाखाय एथ' सेक्रिफाइस खालामबोबाय मावबोबाय दा बे हिसाबै अन्तत आंखौ हारि सिबियारि हिसाबै आंजों कन्टेस्ट खालामनो नांलामोन रिहन दैमारिया गोबां
बोसोर बियो मन्थ्रि जाबोबाय एमएलए जाबोबाय हगारनांसिगौमोन होनदों दिपेन बर' नोंथाङा साननानै नायसाय नोंथाङा हारिखौ बेसेबां सिबिदों माबादि सिबिदों नोंथाङा नोंथांखौथ' आङो जा बिजिरनानै नायबाय एबसुखौथ' जोंबो मावबोदों मोनसे समाव दिनैसिमबो जोंनि सेन्टिमेन्टआ एबसुआवनो दं नाथाय नोंथांमोननि बादिजों जोंनि सेन्टिमेन्ट बा माबाया मिलिया स्पिरिटआ मिलिया दिनै नोंथाङा माबोरै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामखो मा मावदों नोंथाङा बे 25 बोसोरावलाय ना नोंथाङा 25 बोसोराव एबसुर जानानै थानानै गावनि व्यक्तिगत सेल्फिश इन्टारेस्ट सेल्फ इन्टारेस्टखौसो नोंथाङा गोसो होदों थांनाय डिलिमिटेशनाव नोंथाङा हारिनि मावग्राब्ला डिलिमिटेशनाव नोंथांनि रला मामोन व्हाट इज योर रोल एट द टाइम अफ मेकिं डिलिमिटेशन बे समाव जोङो होनदों कन्स्टिटिउशननि प्रभिजन मथे जे 6 सिडिउल एलेकायाव गासिबो एमएलए आरो एमपि सीटआ माने एसटि रिजार्भ जानांगौ नोंथाङा बुंदों मालाबा डिमान्ड खालामदों ना नोंसोरो गभर्नमेन्टजों लोगो जानानै अमित शाह मोनजों लोगो जानानै बिसोर जा बानायो बेखौनो नोङो सिरि थादों दिनै नोंसिनि सिरि थानायनि जाउनाव जों माखासे अर्गानाइजेसनआ डिमान्ड होदोंमोनब्लाबो जों बेखौ मोनाखिसै बरन्स बुंनो थांब्ला आरएसएस नि मानसिजों लोगोसे बिजेपिनि मानसिफ्रा समष्टि दानायखौ दाफामनायखौ ओरैबायदि खालामबाय जाय समष्टिफोरखौ नायजाया दिनै नोंथाङा मेपआव नाय बावखुंग्रिनि समष्टिनि मेपखौ नाय पर्बजरानि समष्टिनि मेपखौ नाय गुबुन गुबुन समष्टिनि मेपखौ नाय मानो बेबादि खालामनांगौ मोनसे समष्टिया कमप्लेक्ट मोनसे एलेकायाव जानांगौ नाथाय गावसोरनि केन्डिडेटआ हारसा केन्डिडेटआ देरहानायनि मतलबजों बेसेबा गोजान गोजाननि अक्ट'पासफोर बादि गोजान गोजान जायगानिफ्राय लाबोनानै समष्टि बानायनानै दिनै मा खालामखो बावखुंग्रिया हिस्ट्रिकेल मोनसे प्लेस बर' बिटिसिनि बे मारै जेनेरेल जानांगौ पर्बजरा बादिया मानो जेनेरेल जानांगौ पर्बजरा होननानै बुंब्ला मा बेलाय बियो मा होनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि टटेलि हाजोब अब्ला बे एसटि रिजार्भ खथा जानांगौमोन नोंथांमोनहा बेखौ मानो बिदिया होमबा नोंथाङा बेबादि साइलेन्ट थानानै नोंसोरो जेलानाखि डिलिमिटेशना ओंखारबाय होमब्ला नोंसोरो माने जों लुबैनाय बादि जाबाय होननानै नोङो फरखा गावनानै नोंसोरो अमा बेदर जादों बेनो नामा नोंनि सेक्रिफाइसआ दाखालि नोङो एमपि इलेक्सनाव माने मा होनो मानो एमपि इलेक्सनाव दिलीप सैखियानि थाखाय गहपुरथिंजाय थांनानै मानो रायजो राजानि बर' रायजो राजानि भटखौ दिलीप सैखियानो होआ नों बुंदोंमोन बिटिआर शक्तिखौ आखरे आखरे मावनो थाखाय दिलीप सैखियानो महर होनानै देरहाहोनांगौ देरहाखांबाय होमबा देरहाखांबायबा बिटिआर नोंसिनि बिटिआर शक्तिखौ दिनै मानो आखरे आखरे मावनायाव दिलीप सैखिया मा रल लाखो होमबा नोंथांनि बै समनि स्ल'गाना नंखायमोन नंखाय बिटिआर शक्ति मावनायाथ' दुरेटाक नोंथाङा बिनि बदलै माबा मोनसे हयथ' इन्टारेस्ट लानानैसो दिलीप सैखियाखौ देरहाहोनांगौ होननानै नोंथाङा निश्चय बुंदों जानो हागौ दा बेवहाय जोंहा सन्देह थाबाय दिनै नोंथाङा रेहन दैमारिखौ नोंथाङा खावलायदों जे जिरायनानै थानांगौमोन आं 25 बोसोर जाथिनि थाखाय मावनाय मानसिखौ बुजिनांगौमोन होनना बुंदों नोंथांनिया जाथिनि थाखाय आंथ' बुङो आंनि हिसाब निकास खालामनायाव नोंथाङा मोनसेबो कन्ट्रिबिउसन गैया बरन्स प्रमद बर'जों नोंजों जाथिखौ फानबोदोंसो नोङो जुदि जाथिनि थाखाय जुदि मावदोंबा दिपेन बर' डिउरिं योर प्रेसिडेन्टशिप डिउरिं द टेन्योर अफ योर प्रेसिडेन्टशिप प्रमद बर'आ बिटिआर शक्तिनि दारै जेलानाखि इलेक्सन गेलेनानै गादियाव जिरायनानै सिइएम जायो बे समाव प्रमद बर'आ हेमन्त बिश्वजों सिङाव लोगो जानानै बिटिसिनि गासिबो 6 सिडिउलनि पावार एन्ड फांसनखौ माने स्क्रेप खालामदोंमोन फोजोबदोंमोन फोजोबनानै आरो 16टा डिपार्टमेन्टखौ माने आसाम सरकारनो हरदोंमोन डिसिप्लिननि थ्रुयै अब्ला बे समाव नोंथाङा मानो फंसेबो खुगासियाखै ना नोंथाङा बेफोरबादिखौ जेबो बुजिया ना साननोनो हाया ना नोंथाङा सुबिदा बादि प्रमद बर'निफ्राय माखासे सुबिदा लानानै नोङो प्रमद बर'आ जे जातिनि माबाखौ फानबाय मोनखानाय रायजोनि पावार एन्ड फांसनखौ फानबाय नों बेखौ माने गिदिर गिदिर अंकनि हयथ' नोंथाङा माने बेनिफिट लानानै बेखौ साइलेन्ट थाबोदोंमोन बै समाव जेलानाखि जों बुंबाय जे बिटिसि 6 सिडिउलनि पावार एन्ड फांसनखौ स्क्रेप खालामबाय 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय बिटिआरआव जेबो गैया जों होनदों नोंथाङा बेखौ होनना बुंदों 6 सिडिउला स्क्रेप जायाखै पावार एन्ड फांसन जोबाखै होनदों बिटिआरआ बांसिन पावारसो मोनदों होनदों
दा बेखौ लानानै जेला दावराव दैखाम नार्जारीजों नैबे अमर सिंह ब्रह्मआ जेला डिबेट होनो नागिरो जे बिटिसि नि सिक्स सिडुलनि पावार एन्ड फांसना साबसिन ना बिटिआर ना साबसिन बे डिबेट होनो अपेन डिबेट होनो नागिरनायखौ नोंथाङा दिनैसिमबो थारिख लानो हायाखै जों मिथिगौ नोंहा माने गोहो गैया नोंनाव जुक्ति गैया जे नों जे बिटिआर सुक्तिखौ साबसिन होननायनि नोंनाव जेबो पइन्टस गैया नंखायनो नों दिनैसिमबो बे डिबेटखौ खालामनो हायाखै जोंथ' वेलकाम होदों जोङो थारिखबो बिबाय थादोंमोन माला खालामनो होननानै नाथाय नोंथाङा दिनैसिमबो बे डिबेटखौ खालामनो हायाखै मानोना नोंनाव क्वालिटि गैया नोंहा खुनु बेनि सायाव कनसेप्ट गैया इउ नो नाथिं एबाउट बिटिआर एग्रिमेन्ट इउ नो नाथिं एबाउट पावार एन्ड फांसन्स अफ बिटिसि एकर्ड नंखायनो नोंथाङा बे डिबेटखौ दिनैसिमबो खालामनो हायाखै आरो बेबादि अपरचुनिस्ट रल लानानै नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय माने गावनि इन्टारेस्टखौ लाबोयै दिनै माहाजोन जानायखाय नोंथाङा इलेक्सन गेलेबाय नोंथांमोनहा माब्रै नोंसोरनि बिटिआर एग्रिमेन्टआव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युशन while keeping intact the territorial integrity of the state of Assam बे सुक्तिखौ मानो लिरनानै फैया नोङो जुदि बड'लेण्ड बिनायखौ गारामोनब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन किन्तु नोंसोरनो एबसुनि लिडार जानानै बड'लेण्डखौ नांला होननानै बाहाय लिरनानै होबोबाय होमबा नोंथाङा बेयो हारिनि सेक्रिफाइस खालामनाय जादों नामा हारिनि मावनाय जादों नामा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' रायजो बिनायखौ गारहोनाखै बेयो होनदोंसोमोन काउन्सिलबाबो लाथ' बेजों डेभेलप खालामगोन जेलानोखि 10-15 बोसोर काउन्सिल मावनानै थाखा फैसा जाबाय होनबा आन्दलन खालामफिन आरो मोनसे समाव दोनथ'लायबाय आन्दलनखौ काउन्सिलनि पावारखौ बारायलायबाय आल्टिमेट गलआ माने सेपारेट स्टेट बेसो होनलांदोंमोन होमबा दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नोंसोर सायाव माने बर'फा होनो आरो सिङाव नोंसोरो बिनि रोदाखौ हास'यो दिपेन्ड बेनो जाबाय नोंसोरनि हारि सिबिनाय आदर्श बेनो जाबाय नोंसोरो सेक्रिफाइस खालामनाय बेनिखायनो नोंनि सेक्रिफाइस खालामनाया जेबो नङा बर' हारिनि थाखाय आं दिनै यंगार जेनेरेशन लाइमोनफोरखौ जेनजेडखौ नों बानायनो नागिरदों जेनजेडआ दाखालि जेन'बा बांलादेशआव जाथाय खालामदों हनै नेपालाव खालामदों बेबादि नोङो उन जोलैखौ माने सेंग्रा सिख्लाखौ माने गाज्रि उसुथुनि होनानै गाज्रि एक्टिभिटिस गाज्रि खामानियाव दिनै माने बारसोम होनाया बे अयनाय पाप नोंथाङा बे यंगार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआव नोंथाङा मा मावना होनो हागोन बिथांमोनखौ माने नंखाय भाबै माने मिसलिड खालामनानै बिसोरखौ एक्सनाव ओंखारहोनानै बिथांमोननि जिबनखौसो नोङो जानो थांगासिनो दङ दिनै थांनाय बिटिसि नोंसोरो सामान्य सिक्स सिडिउल माबाखौ 6टा जनगोष्ठीखौ एनअसि होनायनि हाग्रामाखौ आक्रमण खालामनानै नोङो बिटिसि सेक्रेटारियेट एसेम्बलि हाउसखौ बुख्रेबहोदों होमबा दाबो इलेक्सनावबो नोङो जेनजेडफोरखौ नोंनि सापर्टार माने यांसामफोरखौ बेबादि बुथार बुख्रुब बुलायलायनाय बुख्रुबलायनायाव नोंथाङा बाहायनो सानदों नामा खबरदार बे बिराद महा अयनाय जागोन नोंथाङा बेनिफ्राय जानगाराव थानाया मोजां जानगाराव थानाया मोजां दिनै नोंथाङा 125 एमेन्डमेन्ट होनदों 125 एमेन्डमेन्ट जोंनो नांगौ होनबाय हाग्रामा सरकार दाजेननायाव 125 एमेन्डमेन्ट लाबोनो हरसिखावबाय बै दाखालि नोंसोरो मास मोनसे आगोलाव नों निजेनो ससियेल मिडियाआव बुंबाय जोंनो 125 एमेन्डमेन्टखौ नांला दा गोदान बिल थिखांहोनांगौ 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जोंनो नांला गोदान नांगौ होननानै नों निजेनो बुंदों ससियेल मिडियाआव आं नुदों रोखा रोखानो होमब्ला नोंनि केलकुलेसन नोंनि बिसारा मा 125 खौ मालाबा नांगौ होनो नों मालाबा नाङा होनो आरो दिनै इलेक्सन टाइमाव हाग्रामानि बिपिएफ पार्टिखौ माने आक्रमण खालामनो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ नोंसोर इस्यु खालामदों 125 एमेन्डमेन्ट बिल जायोबा मास मोनथामनि गेजेराव हाग्रामा सरकारा बायगोन 40टानि जायगायाव 60टा जागोन होनलाबायदों रायजो राजाखौ बेबायदि नंखाय थगायनानै सानसे थांनो नागिरदों नोंसोर जेसेबां थगाया रायजो राजा दिनै बुजिनो बाखि गैला आरो जोङो रायजो राजानो हागौमानि नंगौ खोथाखौ जेब्लाबो बुंबाय थागोन जोंखौ नोंसोरो बादा होनो हाया दिनै नोंथांमोनहा माखासे माने ससियेल मिडिया दं नोंस्रा फि थांखि होननाय सासे दङ माइ अपिनियन अफिसियेल होननाय इउटिउबार दङ बिसोर इउटिउबारफोरखौ नोंसोरो थाखा फैसा होनानै माने बिपिएफनि एगेन्स्टै
सोरबा दावराव देख्रेब नार्जारिनि एगेन्स्टै सोरबा अमर सिंह ब्रह्मनि एगेन्स्टै गाज्रि गाज्रि खोथा बुंहोगासिनो दं बेदिजों नोंसोर जेबो खालामनो हाया सैथोआ जेब्लाबो सैथोखा सैथोमय जिउते जोंखौ माने बायनाय इउटिउबारनि दारै गाज्रि गाज्रि बुंहोब्लाबो जोंनि इमेजखौ नस्थ' खालामनो हाया दिपेट दा आङो बेखौनो बुंबाय बेजों लोगोसे आं नोंथांखौ बुंगोन जे नोंथाङा राजनिति गेलेनो ओंखारदों गेले जोंहा बुंनांगौ गैया नाथाय नोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' जातिखौ लानानै गावनि सेक्रिफाइसनि खोथाखौ बुङो सेक्रिफाइस खालामदोंबा मोजां खामानि मावनानै दिन्थिदों दिनै हाग्रामा महिलारिया 2003 निफ्राय जेसेबां बर' हारि बिटिसि ओनसोलनि थाखाय मावदों नोंसोर खिथानायसाय नोंसिनि दिपेन बर'आ 5 बोसोराव मा मावा नोंथाङानो निजे मा माने कन्ट्रिबिउसन होदों कन्ट्रिबिउसनाथ' नोंना माइनास अनलि सेल्फ एस्टाब्लिशमेन्ट दा बेखायनो नोंखौ बोरै जों मान होनांगौ बोरै रिहुन दैमारिया नोंथांनो आनकन्टेस्ट भाबै नोंखौ देरहा होनांगौ नोङो जुदि एक्सुएल बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन बादिबा कार्लाबाथा बसुमतारीमोन बादिबा जोंहा खरेन बसुमतारीमोन बादिबा सानसुमा बसुमतारीमोन बादिबा नोंथांनो हगार जागौमोन किन्तु नोंथांनाव बिसिनि बादि क्वालिटि गैया you are one of the most opportunist माने पलिटिशियान दा जाय हक राजनितिनि बेलायाव बेबादि बुंलायनाया जायो जोंबो बेखौ मिथिगौ आङो नोंथांखौबो दिनै लास्ट केम्पेइननि पिरियडआव बे ससियेल प्रेस मिटआव एसेबांखिनिखौ जा बुंबाय थोजासे जाबाय दा अब्लाबो आं बुंगोन गणतन्त्रआव गोबां पार्टिया थाखायो सोब पार्टियानो थाथों सोब पार्टियानो गेलेथों बेनि बिथोराव रायजोआ जायखौ साबसिन मोनो बेनोनो भट होखागोन खुनु बुलायनाङा सोलायनाङा नोंथाङा नोंथांनि जेनजेटखौ बाहायलायनाङा सोरखौबा अफिस बुखोबा सोरखौबा बुयोब्ला भट मोनगोन बे नङा आरो इउपिपिएल नाबो जुदि सोरबा माबाना बिपिएफ नाबो सोरबा सेंग्राफ्रा जुदि इयथ बिपिएफनि मानसिफ्रा सोरखौबा बुनानै अफिस बुख्रेबनानै भट मोनगोन सानदोंबा बे गोरोन्थि बाथ्रा बिदिजों भट मोना आदर्श भाबै मोजां खामानि मावनानै दिन्थिनाय मोजां खोथा बुंनायजोंसो भटखौ हयथ' रायजोनिफ्राय आदाय खालामनो मोनगोन आदाय खालामनो हागोन बिदिजोंसो देरहागोन दा आङो माखासे रिपर्ट आंनि व्यक्तिगत अपिनियनखौ होनो सानदों आंनि केलकुलेसन फिल्ड स्टाडि मथे एकर्डिं टु माय फिल्ड स्टाडि गसाइगाव समस्तियाव सभाराम बसुमतारी एखे जोबोद मोजाङै देरहागोन बे अदिन्तना एथम बसुमतारी बिथाङा एकदम रोखा जेनगोन आरो दिनै जोंहा दतमा समस्ति रबिराम नार्जारी बिथांखौ फेजेननो हानाय खुनु प्रानि गैया राजु नार्जारिया थांनाय एमसिएलआवबो जेनखादों आरो एबार बिराद गाज्रियै जेनगोन अथिरक्त माने बिराद माने गाज्रि भटआव बे जेनगोन माने भटखौनो मोननाय नङा बे दा बे हिसाबै दिनै जोंहा क'क्राझार समस्ति 3 नं सेवली मेडामा बियो ओरैबादि स्मार्ट हाइलि क्वालिफाइड टु दा पइन्ट खोथा बुंग्रा बिथाङा जेरावखि थांनानै लेक्चार होया 10-15 मिनिटनि बारा होआ एखेबारे टु दा पइन्ट जेराव थाङो बुङो बेनि पाब्लिकफ्रा बिथांनि खोथायाव मोहित जायो गोजोनो बेखौ नायनानै सेवली महिलारि बिथाङा क'क्राझार 3 नं समस्तियाव बहुद बुरजा भट मोननानै लरेन्स इस्लारिखौ फेजेनगोन थिग बिदिनो चिराङाव फानिराम ब्रह्म बिथाङा रनजित बसुमतारी दाखालि जेननाय बेखौ बहुत बुरजा भट मोननानै बिथाङा फेजेनगोन थिग बेबादिनो नोङो माबायाव थांदो बिजनीयावल' एसे बेले बेजे जादों बिजनीखौ आङो सियर देरहागोन होना बियो एनडिएनि बिजेपिनि पार्टी अरब दे बेनि खोथाखौ आङो दिनै सियर बुंनाय नङा खिन्थु बेबादिनो जोंहा दिनै थाबाय बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म परिष्कार बे देरहागोन आरो बेनिफ्राय मानसआव जोंहा थानेश्वर बसुमतारी देरहागोन उदालगुरियाव रिहन दैमारि देरहायो भेरगावआव मनेस्वर बर' देरहायो थिग बेबादिनो बिटिसिनि जेसेबां समस्ति दङ बेवहाय बिपिएफनिया देरहाजोबगोन आरो बिजनीनि बादै दस्रायावबो एनडिएनि बिजेपि केन्डिडेटआ देरहागोन बेखौ जोङो नुयो दा बेनिखायनो खमैबो 15 जननि बिथोराव सानैखौ बाद होयोब्लाबो बेसेबां 13 जना देरहानानै बिपिएफनि बे 13 जन एमएलएनि बिथोराव
साब्रैया केबिनेट मन्थ्रि मोनगोन आं बेखौ सानदों। दा जोबथारनाय बेलायाव बयबो पार्टिनि वार्कार्स लिडार्स दैदेनगिरि आरो भटार्स बिथांमोनखौ गाबोन सानसे थानानै समफोर 9 थारिखआव जाहाथे बयबो गोजोनै भट होनो हायो। बे सानसेनि गेजेराव गाबोन सानसेनि गेजेराव जाहाथे खुनु धरननि दावराव दावसि जाहाथे खालामा, दावराव दावसि खालामनानै जेबो लाब गैया, आं बेखौ खावलायगोन। आरो बे बेलायावहाय जाहाथे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो गाव गावनि फल'वारखौ बे मेसेजखौ होयो, आं बेखौ खावलायगोन। बेखिनिखौनो आङो दिनै बुंनानै फोजोबनो सानबाय। गोजोन्थों।